Good morning. दिनैहाय 2020 मायथाइनि जोबथा दिन। बे समावहाय आङो दा जोबथा दिन हिसाबै गोजाम बोसोरनि मैला मैथा जाहाथे थाङो बेनि थाखायनो आंनि बलेर' गारिखौ सुहोनाय जादों। दा आङो गारि सुहोगासिनो दङ। बेजों लोगोसे आं माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों, बेनो जाहैबाय बिथाङा नै आर्केन टाइटेला मामोनलाय नोंथांना? टाइटेला मामोनलाय? आर्केन बाग्लारि बिथांनि कार वाश सुगन नायरजाल सासेल' बाग्लारि आरो कार वाशआबो गारि सुनायाबो मोनसेल'नोखा, बेनोल'खा सासे आनइमप्लयड इयथ। बिथाङा बहाय गारि सुग्रा खालामनानै जोंखौ गोबां हेफाजाब होदों आरो गावजों लोगोसे माखासे मानसिफोरखौबो एसे थांनानै थानो थाखाय राहा होनो हादों। थिग बिदिनो जोंनि आनइमप्लयड इयथफ्रा बेबायदिनो खामानि मावनांगौ। सानसेयाव गंबेसे जायो सुनाया? गंथामसै एखमबा बुरजा जायो ना? मेक्सिमाव गंबा मेक्सिमाव गंबासो जायो। बे कुसुगाव एरिया मोनसे फिसा, बेनिखायनो गारियाबो बारा गोबां गैया, बेनिखायनो सानसेयावहाय गंबासो जायो। अब्लाबो सासे सानै मानसिया बेनि आन्दाराव माबा मोनसे मावनानै थांनानै थानो हायो। बेजों लोगोसे बिथाङा गोबां खामानिबो रोंबावगौ। दा जोंनि इयथफ्रा बेबायदि खामानिखौ सोलोंनानै लानो रोंनांगौ। बेनि अनगायै मा खामानि रोंबावगौ नोङो? वायरिंबो रोंगौ बिथाङा आरो प्लाम्बारबो रोंगौ। औ, प्लाम्बार माने पाइपनि खामानि जाहैबाय। बै दै टेंखि बायदिसिना खालामनाय, बे पाइप खालामनाय बेनि। आरो वायरिंआवबो बिराद एक्सपार्ट बिथाङा, बेखौबो खामानि मावो। बिदिनो जोंनि लेखा गोरों आनइमप्लयडफ्रा गोबाङानो साख्रि बाख्रिल' नागिरबाय थायो। नाथाय जोङो साख्रि बाख्रिनि धान्दाखौ बांद्राय गोसो होआलासिनो बेबायदिनो माबा मोनसे मावनो हायोब्ला गावजों लोगोसे गोबां मानसिखौनो हेफाजाब होनो हायो। साख्रि बाख्रि बे लाइफआव मोनोब्ला खाफालनि खोथा, नाथाय बिनि अनगायैबो जों संसाराव थांना थासान्दियाव जों गोबां खामानि मावनानै जों आवगायलांनो हायो। साख्रिया मोनोब्लाथ' जोङो जिबनावहाय जाहैयो, अब्लाबो बिनि अनगायै जोङो गिदिर खामानिखौ जों सोलोंनानै थायोब्ला जिखुनु साख्रि मोनसान्दि लेखा गोरोंफोरा साख्रि मोनसान्दि मावनानै जानो हायो गोबां खामानिखौ। बेनि अनगायैबो आं बिथांखौ खावलायदों, दानि जुगावहाय अनलाइननि मुगा जाबाय नालाय, हम डिलिभारि जाजोब्बाय। कार वाशखौबो जुदि नोङो गोजौ लेभेलाव खालामनो हायोबा, मोनसे कम्पानि खालामनानै मबाइल एप खालामलायनानैहाय बेजों सोरबा अर्डार खालामहरोबा बेखौहाय न'आव थांनानैबो सुहोलायनाय बेबायदि खालामनो हायो। बेनि गेजेरजोंहाय गोबां खामानि मोनगोन, बांसिन खालामनो हागोन। हम प्रेसार मेचिन दङ, बेखौ लांनानै जेरावनो लिंहरो बेयावनो थांनानै सुहैना फैनो हायो। दा बिथाङा उनावहाय बेबायदि खालामलांनो टारगेट लागासिनो दङ। गोजौ माबायावहाय एसे हायार लेभेलाव मोनसे कम्पानि बायदि खालामनानैहाय जाहाथे जायनो लेंहरो बेखौ सुहैनो हायो। आं बे भिडिअनि गेजेरजों आं साफ्रोमबो आनइमप्लयड इयथफोरखौहाय खावलायबाय, जाहाथे साख्रियावल' गोसो होआलासिनो माबा मोनसे ट्रेनिंफोर लानानैहाय जायखिजाया खामानिखौनो बेबायदि खामानि मावो, जाहाथे मावनायनि गेजेरजों नोंनि समस्यायाबो, नोंनि प्रब्लेमाबो समाधान जायो आरो बेजों लोगोसे गुबुनखौबो नोङो थांनानै थानो हानायनि राहाफोर होनो हायो। बेबायदिनो आङो नोंथांमोननो गोदान भिडिअ लानानै होफैबाय थागोन। आंनि इउटिउब चेनेलखौहाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनो आरो शेयार खालामनो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।